ओइ होबाय आरो लोगोफोर नै सब्सक्राइब खालामथार लाइक शेयर खालामथार बढ़िया थैंक यू बाय बाय ती और जासुला सब्सक्राइब कर दो भाई लोग इनके चैनल को नहीं मेरे चैनल को जाओ भाई लोग थैंक यू ब्रो चलते Audio Jungle. बावखुंग्रि हाजो गाखोनो थांगासिनो जोङो नै सिदा मानो गामिनिफ्राय लायासै ओरैनो बे क'क्राझाराव डाइरेक्ट मोनफैनानै भिडिअ चालु लोगोफोर नायलांदो ओरैनो होआलाबानो दा बेदा मामोन खोन्थादो क'क्राझार फ्लाइअभार वाव मोजांथ' जागाया होनदो मोजां नांदोलै लामाखौ बेसे लायो 200 नै पार्किं खालामबाय मोनफैबाय फाइनालि जों मोनफैबाय दा स्टेन्ड खालामबाय बिलाय नै ओमफ्राय दायो ओरै थाबायलांसै आरोना बावखुंग्रि हाजो गाखोनो फार्स्ट टाइम लोगोफोर मेंबाय नामा बिलाय मोनफैबाय बिलाय बबेथिं गाखो जेननोसो जाबाय आं बबेथिं थांजेननो बरियालै अमा हांनायबो मोनो माथो नै बरिया दखान दङ ओरैनो गोनाव थाबायनांगौ लोगोफोर नै थांगासिनो दं दिनैबा हले बै हाजोआवबाबो गाखोथारगोन आं खाथेर गैया नांगौबा उन्दुहैगोन मेंद्रायबा ओमफ्राय दायो इथिं थांसिगोन इथिं गाखोलांसिगोन आरो ना ओमफ्राय इथिंनिफ्राय फैदों नै लोगोफोर फार्स्ट टाइम लोगोफोर फार्स्ट टाइम नै वाव बिराद मानसि सिगांथिंबो देन्जार मानसि बिराद गिलु बालु लोगोफोर मानसिनि भिरानो बिराद गोजान थाबायनानै फैबायना मेंबाय नै बिराद इन्टारेस्ट खालामो बावखुंग्रियाव फैग्रा मानसिफ्रा नै आं बेयाव गय जादों आब'मोना गय फानदों जोंना लागायबाय थांनाया थांदों फैनाया फैदों लोगोफोर नै थांनाया थांदों ओरैबादि मानसि दा बुंसै आरोना वाव ओरैबादि मानसिलै भिर नै वाव ओरैबादि भिर बारग'नो हागोन ना मिथिला ओरैबादि मानसि फार्स्ट टाइम बावखुंग्रि गाखोबाय लोगोफोर बावखुंग्रि ओरैबायदि मानसिखा दा बुंसै आरो मानसिफोरखौथ' मा बुंबावनो नङा होमबा भिरथार बिराद गरम मानसिफ्रा रेस्ट लाजोबदों मेंबायना नै ओरैबादि थियाखौ दावखोगासिनो वाव
हामा गोजौ दंबावो आरो मेंफबजोब्बाय नै गाखोजोब्बाय आदाया आदा गाखोजोब्बाय दासो फैखादों औ मेंबायलै मेंबाय आंबो नै ओइ बोरै गाहाय नै वा ओरैबायदि मानसि भिर बोरैबा गोलैबाथाय सेसखा आरो नै गोलैगोन स्पिड खालामनाङा आइ आइ मेंबाय बेसेबा गोजौआव दखान दंबावोसो नै जालालै बिराद मेंबाय बेसेबा गाहायावसो इसेबां गोजौआव फैबाय जानला मोनला कसिस खालामना लोगोफोरनि जा बोरै मेंबाय गोलैलांबाथाय सेस हाराबो मोननाय नङा सयथि मेंदोंना मेङाखै मिथिया मानसिफोरखौ होमबाथाय बिराद मेंबाय ओरैबायदि गोजौआव एसे प्लेन मोनबाय ओइ नै दहाय फार्स्ट फैनाय मोनसे जागाया बेलायनो मिटिं जानाया बेसेबा गाहायावसो दङ ओरैबायदि गोजौआव फैबाय लोगोफोरा नाहरनो हागोन नै ओरैबायदि गाहाय जों बेसेबा गोजौआव फैबाय आरो थैंक यू भाई ओके ओके हेलो ब्रो वेट वेट बोरै खबरालाय वेरी नाइस यस कुछ तो बोलो मेरा चैनल में वेरी कूल कुछ तो बोलो आई लव यू गाइस आपका चैनल का नाम क्या है TR जसुला सब्सक्राइब कर दो भाई लोग इनके चैनल को नहीं मेरे चैनल को थैंक यू ब्रो चलते चलते सोर सोर फैदों बिब'सो फ्रेन्डजों औ ओमफ्राय दा बेखौ जोङो लोगो मोनना बिराद गोजोननाय मोनदों औ गोजोनदों बिराद गोजोनदों फाइनालि मोनफैबाय बेयाव डाइरेक्ट ओरैबायदि गोजौ हाजोआव मोनफैबाय बेयावसो आरो बिबयखौ ग्रोब लोगो मोनदों लामा ससेयाव दायो बिबया थाबायगासिनो दोङो नोंथांमोना नुबाय थादों नै बिबयसखौ नायनो थाखाय मानसिफोरा बिराद भिर जायो लोगोफोर बिबयसखौ नायनो थाखाय मा होनो मानसिफ्रा भिर नालाय हनै गोजौआव गाखोलायबाय ओमफ्राय जय सिमन सापुरी के जय बावखुंग्री के जय बर' हारिनि जय बर' हारिनि मोहब्बत है भाई मोहब्बत ये मोहब्बत है ना कुछ तो सारे बोलो भैया सारे भाई बोलो लोग कभी हार मत मानो रुको भैया बोलो आज तो जिनिया दूसरा बॉयफ्रेंड लेके आया तुम क्या कर लेगा सारे बोलो प्लीज तुम रहेगा एक शायरी बोलो तो चलो चलो जिंदगी में तो प्यार करने वाले बहुत सारे लोग होंगे जिंदगी में तो बहुत सारे लोग प्यार करने होंगे लेकिन आप सभी को बता दूं वो सच्चा प्यार है जो आपके पास कुछ भी नहीं है तब तक आपके साथ है जब आप
बाप के साथ। ये नहीं होता है भाई प्यार, प्यार वो होता है सब आप सब क्या बोलते हैं उसको, एक दूसरे को। नहीं नहीं नहीं, मुश्किल वक्त है, मुश्किल वक्त में यार बहुत खतरनाक वाला शायरी है ये, बीच में आता है। बोलिए। वो भूल गया भी बहुत भूल गया। मानसिफोर लोगोफोर बि-बयसखौ नुबानो बि-बयस होनजोबो गासैबो। हा? बेनिफ्राय बै मोनसे ओमफ्राय बेनिफ्राय गैला। यार हम लोग बच जाएगा क्या? लड़का को लाइन मार दिया यार। अरे डालने के लिए ऊपर चलना चाहिए। मिल गया। फिनिश जोब्बाय हाजोआ दिसिम ल'खासोमोन। दायो आं थांफिननोसै लोगोफोर। ओरैबायदि हाद्रि नै होबाय लोंबाय नै जिरि जिरि बोहैनाय बिनिखौनो लोंदों जोङो नै। मोनफैबायलै गलायाव मोनफैबाय। आथिं आखाइ मोदोम साख्रुबजोब्बाय लोगोफोर नै ओरैबायदि भिर नायनो हागोन नै। दाना बे एदावबाय थानायखौनो लाजिनानै दा फैफिनबाय। दाना माबायदि एदावो? बावखुंग्रियाव बिराद मानसि जादों लोगोफोर। ओरैबायदि मानसि। माने बिदि खालामनाय माने फैला होननाय जादों, फैला। आं ओंखारफिनबाय लोगोफोर दायो नै। मानो थाबाय थानो नङा होमबा? टाइमबो जाबाय थांसै। जोंना मेहेरखौ लोगो मोनदों नै। सिख्लाफोरजोंबोथाय बिराद साफाय जाबाय थायो नालाय नै। साइज खाब्रा साइज माबायाव मोगथाङाव। माथो दे नोंहाबो दे माबायदि खबरा? खबरा बिराद मोजां। हाजोखौ फुरा टपसिम गाखोनानै फैबाय। नायलाय नायलाय सेस जालाजोबखाबाय जोंना। थांनाय बोसोरावथ' गाखोनो मोनाखै नालाय। गैया आंबो गाखोनो मोनाखै, देग्लाय गाखोदों फार्स्ट टाइम। ओमफ्राय माबायदि बरिया खबरा? मोजां। ओमफ्राय आंनिखौ माबा मोनसे बुंहरदों। नोंना मा नाममोनलाय? बियार जासुलाफ्रा आंनि बियार जासुला। अके बियार जासुला। अके मोजां नांबाय जिखुनु मोजां लोगो मोननानै न' भिडिअखौबो होलांबाय था बिदिनो। ओइ होबाय आरो लोगोफोर नै साबस्क्राइब खालामथार, लाइक शेयार खालामथार। बरिया थेंक इउ बाय बाय। दे नै जोंहा आदाया नै जोंना फैबावबाय आरो। बोरै खबरा? थांग्रोसिगोन हनै बिसोरो। बबाव थांनो? दे आंनि गाबोन मिथिखायो नै आखाइ बुंनाय दं माने थांनोसै, जों थांनो ओंखारबाय आरो ना। ओमफ्राय अबेयाव थांगोन? ओइयाव जिरायहैनि दसे माने ओंखारना ओंखामबो जायाखै आं। दा आंनि भिडिअखौ माबा चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होदो। माने आं अबस्था गैला, मेंग्लिजोब्बाय मानसिया मिथिना हाजो गाखोबाय नों? हाजो गाखोनो आङो मा हाया बायदि मोनो नामा? हायो हायोब्रा हायो। बबेथिंमोन बिथिं लामाया? बिदि गाखोनो मिथिला आं। बाथ्रायानो गैला होनबाबो नुहुरोमोन आरो। दे होमबा न' दे ला दे नै सेलफि लानो नागिरदों नै जोंना एक्ट्रेसफ्रा। हेल' गाइस, माबायदि मोनखो भिडिअखौ नायनानै अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो। दायो आं फोजोबनोसै। लास्ट एन्डियाव मोनफैबाय, दायो थांनोसै ना। भिडिअखौ माबायदि मोजां मोनखो अननानै खोन्थाहरदो लोगोफोर। बावखुंग्रि गाखोबाय, आंथ' डेमेज जाखाबाय, फुरा डेमेज। मा बुंबावगोन आं, जेबो बाथ्रायानो गैला। जेबो बाथ्रा गैला, डेमेज जाजोब्बाय। थ' बिदिबा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।